Hello लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जीके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउआर्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन नम्बर 1 भारतनि गिबि इफिश हाथाइ, नम्बर 2 टय फेयार 2021, नम्बर 3 कुंजलता बर' दैमारिया SBKF इंटरनेशनल चेम्पियनशिपआव सनानि मेडेल, नम्बर 4 विशाल स्वर्गियारि माइक्र'फिल्म फोरबोआव मुलुगनां बान्था। स' नम्बर 1 भारतनि गिबि इफिश हाथाइ। आसाम हादरसायाव 6 अक्ट'बर 2021 इं खालारखालि भारतनि मादाव गिबिसिन इफिश मार्केट एपखौ बेखेवजेनो। आसामनि फिसारि मन्त्रि परिमल शुक्ला बादिया बेखेवनाय बे फिश वाले एपनि गेजेरजों ना बायग्रा आरो फानग्राफोरनि गेजेराव अनलाइन ना अर्डार होनो हायो। नम्बर 2 टय फेयार 2021। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ भारतनि दोरोङारि फुथुलानि दारिमिनखौ जौगाहोनो बेकार जेंना सुस्रांनाय थांखियै आत्मनिर्भर भारत बिमुं होनानै भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों गिबियै इन्डियान टय फेयार 2021 खौ बेखेवो। बे आत्मनिर्भर भारतनि सानस्रिआ 30 आगस्ट 2020 इं अक्ट'आव बानायनाय मन की बातनिफ्राय बेरखांदोंमोन। नम्बर 3 कुंजलता बर' दैमारिया SBKF इंटरनेशनल चेम्पियनशिपआव सनानि मेडेल। नेपाल हादराव जानाय SBKF इंटरनेशनल चेम्पियनशिप 2021 आव 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय आयदानि बादायलायनायाव देरहासारनानै सनानि मेडेल मोननो हायो। अदालगुरि जिल्ला भकतपारानि कुंजलता बर' दैमारिया। नम्बर 4 विशाल स्वर्गियारि माइक्र'फिल्म फोरबोआव मुलुगनां बान्था। 7.53 मिनिट समनि वर्किं मेन सावथुन खालामना 2021 इं मायथाइयाव हादरनां आरो मुलुगनाङारि बान्था मोननो हायो। बजालिनि बाकमारा सोनाब बजालि गामिनि विशाल स्वर्गियारिआ मबाइल शर्ट फिल्म वर्किं मेननि थाखाय आन्डामाननि पर्ट ब्लेयार फिल्म फेस्टिभेलआव कलकाता माइक्र'फिल्म फेस्टिभेल आरो इउर'पनि UK शर्ट बेस्ट मबाइल फिल्म एवार्ड मोननो हानाया थारैनो बर' माहारिनि गेजेराव सावथुन मुलुगाव आगानसे दावगानायनि इसारा होदों। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। टेक केयार, बाय बाय।